दिनै नैबे राङागरा गामिनि गोलाव बोसोर जिथु बे गामियाव रायजो जानाय गामिनि गेजेराव माखासे रुंसारि जालांबाय बे रुंसारिफोरनि मुङाव जाहाथे राङागरा गामिया मोनसे जोलुर बादायलायनाय होदों आरो बेहाय जोंहा मानगोनां माजबाद समस्तिनि MLA चरण बर' बिथांनि दैदेननायाव बे बादायलायनाया जादों मानोना बिथाङाबो बे गामिनिनो सासे सुबुं नंखायनो दिनै बे गामियाव फैनानै खोब मोजां मोनदों मानोना जोंनि बर'नि गेजेराव गोबां बिदिनो जोलुर माने गेलेनायखौ मोजां मोनग्रा बा गोबां माने बे खेला दुलायाव गोबां इन्टारेस्ट दङ खिन्थु जों बेखौ माखासे स्कप होनो हायाखै जोंनि लाइमोनफोरखौ जायनि बेलायाव जोंनि माखासे रोंगौथि जोंनि लाइमोनफ्रा माखासे गेलेनायनिफ्राय माने गोजानाव थानो गोनां जादों नंखायनो दिनै मोनसे थांखिया बेबो जे नैबे रुंसारिखौ गोसोखांनायजों लोगोसे जोंनि बे महनपुर हालामल' नङा बा बे राङागरा गामिल' नङा गोबां ओनसोलफ्राव जायफोर जाखांफुनाय लाइमोन माने फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जाहाथे नैबे माने राङागरा फिल्डआव जाहाथे गेलेफैनानै गावनि रोंगौथिखौ देखायनायजों लोगोसे गावखौ जाहाथे स्टाब्लिस खालामनो हायो बे नोजोर आरो थांखिजों बेखौ जेनेबा खेलाखौ होनाय जादों होननानै जेनेबा जोंनि मानगोनां MLA बिथाङा बुंदों राङागरा गामिनि रायजो राजाफ्रा बुंदों नंखायनो आं खावलायदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों अकल नैबे राङागरा गामियावल' नङा जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव गोबां माने जायगाफ्राव बेबायदि जोंहा कम्पिटिसन होनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा ओंखारबोनांगौ आरो बेबायदि स्कपखौ लानांगौ अब्ला जोंनि लाइमोनफ्रा गावखौ मोनसे राफोद आरो गावखौ मोनसे माने सिनायथि होनायनि मोनसे बे प्लेटफर्म नंखायनो आं खावलायदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' लाइमोनफ्रा जाहाथे BTCनि रायजो राजाफ्रा गोबां जोंनि बेहाय बर'फोरल' नङा जोंनि BTC ओनसोलाव रायजो जानाय गोबां हारि माहारिफोर दङ जाहाथे बिथांमोनाबो बेबायदि मोनसे खाबुखौ लानानै जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायनो हायो ओंखायनो आङो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय आरो नङा बेथ' खेला होननाय लोगो लोगो गोबां माने बेहाय मिनिं हाबनानै थायो जोंनि बेसेबांनिखि काउन्सिलफोर दङ मोनसे फ्रेन्डशिप दा जोंनि काउन्सिलनि गेजेराव गोबां जोंनि लाइमोनफोर फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा गोबां माने टेलेन्ट जोंनि लाइमोनफोर दं जाहाथे बिथांमोनखौ मोनसे फ्रेन्डशिप जाहाथे जोंनि गेजेराव जोंनि BTC गभर्नमेन्टआ इनिसियेटिभ लादों बेथ' गाज्रि नङा मोजांनि खोथा आरो बेनिखौ साबसिन खालामनो हानांगौ बेखौ जों माने खेलानि खेथ्रआव जों मारावखौबो माने पलिटिक्स थानो नाङा मानोना जोंनि गेजेराव गोबां लाइमोनफोर ओंखारबोदों बे लाइमोनफोरखौ जों मोनसे स्पेस होनांगौ बिथांमोनखौ आरो दिनै मोनसे जोंनि BTC गभर्नमेन्टआ जिथु बेसेबांनिखि जोंनि काउन्सिलफोर दङ बे काउन्सिलफोरखौ लानानै मोनसे जिथु मोनसे फ्रेन्डशिपनि मोनसे बेहाय गेलेनायनि मोनसे कम्पिटिसन होनो नागिरदों बेथ' गाज्रि नङा मोजांनि खोथा नंखायनो आं खावलायगोन जाहाथे बेबायदि मोनसे स्टेप लानाया गाज्रि नङा आरो आंनि आंगो गामि बियो आं जिहेतु बेवहायनो जोनोम जादों जोनोम जानाय हिसाबै आंहा गोसोआव दङ बे गामिया खोब फुराना गामि आरो गोदोनिफ्रायनो एसे उदालगुरिनि खोला ओनसोलाव नाम गोनां गामि खेला दुलायावबो खोब एक्सपार्टमोन फरायनायावबो मोजांमोन आरो रांखान्थि भाबैबो स्ट्रंमोन आरो गोसोआव दङ बे गेलेग्रा फोथारावनो 1968आव बर' थुनलाइ आफादनि मिरुनि कनफारेन्सबो जालांखांबाय ओंखायनो खोब नामजादा मोनसे गोदोआव नाम गोनां मोनसे गामि खिन्थु जों गेजेराव जि नुबाय जोंनि बर' हारिनि सोमावसारनाय माबा माबि बे समफ्रावहाय बे गामिया खेला दुला गासिबो दिगावफ्रा एसे गोदोलांनाय बायदि जादों आरो दा ओंखायनो बेखौ जोङो साननानै जाहाथे गामिखौ जों बोरै बोखांफिननो हायो खेला दुलायानो होन फरायनायानो होन रांखान्थि बिथिङावनो होन सामाजिक बाबै होन बेखौ सानफिनलायनानै गामिनि लाइमोनफोरजों रायज्लायनानै आरो गामियावबो जिहेथु गोबां रुंसारिफोर जालांबाय गामिया जिखिनि गोदोआव नाम खामायबोबाय बिथांमोननि जिहेथु गोबां अबदान दङ जाहाथे बिथांमोनखौ जों खनसे गोसोखांफिननानै बिथांमोननिनो आशीर्बाद लानानै जाहाथे जों गामिखौ जौगाहोफिननो हायो गासिबो दिगाव गामिखौ आरो जोङो बयनिबो सिगाङाव जोङो बे खेलनि जुगिदि जाहाथे मिथिहोफिननो हायो बे थांखिखौ लानानै दिनै बेवहाय बे माने जोलुर बादायनायखौ होनाय जादों आरो बे गेलेनाया आं बेवहाय लादों एक्सुवेलि MLA हिसाबै नङा आंनि जिहेतु गामि आं गामिनि सासे सोद्रोमा हिसाबै आं बाहागो लाफादों आरो गामिखौ मोजां खालामनायाव जिहेतु आंहाबो दायित्व दङ ओंखायनो देग्लाय जों बेवहाय गेलेग्रा फोथारबो बानायबाय ओरैजाय जों मोनसे ड्रेसिं रुम लोगोसे जिरायग्रा आरो ओरैजाय गंसे माने मा होनो जौसां बानायगासिनो दङ आरो बेवहाय फुटबल फिल्डखौ जों बानायबाय आरो दा बावैनो जों बेवहाय बास्केटबल ग्राउन्ड भलिबल ग्राउन्ड काबादि ग्राउन्डबो बानायगोन आरो साराउन्डिं जोङो एसे डेक'रेटिभ बिफांफोर गायगोन आं आसा खालामदों फैगोन बोसोराव आरोबाव बहुद साबसिन
जागोन जोंनि बे प्लेग्राउन्डआ थांखिया बेनो रुंसारिफोरखौ गोसोखांनाया जाहैबाय जों बिथांमोनखौ मान होनो लुबैदों जयैनो मान होनानै जिहेतु गामिया दिनैसिम जों जि अबस्था मोन्दों बिथांमोननि अबदान दङ बिथांमोनखौ बावनानै जों थानो हानाय नङा बिथांमोननि बोर नांगोन जोंनो बिथांमोननि आदर्शखौ जों लानांगोन बे मोनसेया जाहैबाय जोंनि जे सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर बिथांमोनखौ जोङो प्रथम देहानि दिगाव सांग्रांथि होग्रोनानै देहाया मोजां थाबासो गासिबो हायो नालाय लेखा फरा गासिबो दिगाव जाहाथे जों मोनसे मोजां ट्रेकजों लांनो हायो जों बेखौ हास्थायदों ओंखायनो जों खेल जोबग्रोमोना बेवहाय जोंना फुटबलनि कचिं जागोन 1 मास फुटबलनि फ्रि कचिं जागोन आरो बेनि उनावहाय जोङो जोंनि जायफोरनाखि मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय खेला दुलाबो एसे एक्सपार्ट बिथांमोनखौबो जों जाहाथे साख्रि बाख्रियाव जाहाथे थिसननो हायो बिसेसकरि आसाम पुलिस कामान्ड' आरो बेनिफ्राय पारामिलिटारि बेवहाय जाहाथे जोंनि सेंग्राफ्राबो माने मा होनो इन्टारभिउआव बाहागो लानो हायो बेबायदि हिसाबै जोङो बेवहाय आसाम पुलिसनिबो मोनसे फ्रि कचिं पारामिलिटारि आसाम पुलिस बेनि मोनसे रिक्रुइटमेन्टनि फ्रि कचिं होनायनि बेब'स्था लानो नागिरदों आरो दा बेवहाय बेल' नङा अकल राङागराल' नङा साखाथि फाखाथि थानाय इसां गामि ओरैजाय थाबाय जोंनि माइनरिटि गामिफोर थाबाय बिथांमोनखौबो जों हांख्रायगोन जों जिहेतु बेवहाय बयबो जयै रायजो जालायो बिथांमोना दिनैनि बे जि नोंथांनि थांखि दा खेला होनाय बेयाव बिथांमोना मदद दङ बयनिबो मदद दङ आरो जोंनि बे प्लेग्राउन्डआ जोंनि गामिनि जानो हागौ जों खिन्थु दिनैसिम गामिनि होननानै जों दाबि खालामाखै जोंनि महनपुर ओनसोलनिनो जोंनि मोनसे प्लेग्राउन्ड ओंखायनो बेवहाय गामिल' गेलेया दिनैनि दिनाव जों गुसेब नोजोरजों नायबा जानाय नङा जोंनि महनपुर खायजामाथि ओनसोलानो बेवहाय गेलेनांगौ जों बे थांखिजों माबादों आरो मावगासिनो दङ बेखिनि ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायो दिनै जिहेथु जागायजेनदोंसो आरोबाव जोंहा फ्राय 18था खेल जाबावगोन बे खेला जाहाथे मोजां जोङो बेखौ 30 थारिखआव फोजोबनाय थांखि लादों जोङो 30 थारिखआव जों जि फाइनाल फाथिगोन खोब मोजां जों फाथिनो नाजादों आरो बाहेरानिफ्राय जोङो आलासिफोरबो लाबोबावगोन आरो ओइदिनखालि हारिमुनि एसे प्रग्रामबो लानो नागिरदों आरो बेवहाय गामिनिफ्राय मा हायो जोंनि लाइमोनफोरखौ लानानै फिल्डआव मा दिन्थिफुंनो हायो बेखौबो नाजादों ओंखायनो नोंथांमोननि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना एसे प्रसार खालामो बयबो जाहाथे राङागरासिम खेल नायनो फैयो बेखौ नोंथांमोननि गेजेरजों नोंथांमोना प्रसार खालामगोन होननानै आं आसा खालामदों आरो नोंथांमोनखौ खावलायदों आरो जोङो राङागरा गामिखौ बहा दं होनना बुङोबा उदालगुरि जिल्लानि उदालगुरि टाउननिफ्राय खोलाथिंजाय खमसे खम 10 किल'मिटार गोजान जायो बेवहाय बे गामियानो राङागरा महनपुर बिदि आरो लोगोसे जोंहा नै दा जिथु जोलुर बादायलायनाय जादों बे माबाखौहाय जोलुर बादायनायखौ जोङो जोंनि गामिनि जेसेबांखिनि 1927निफ्राय जेसेबांखिनि रुंसारि जाबोदों बिथांमोननि अबदान दं नालाय जों बिसोरखौ दिनैहाय नैबे फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जों बिथांमोनखौ गोसोखांनानै जों ओरैबायदि सानदों जे बिथांमोनहा जोंनि बे राङागरा गामिखौ समाजखौ दालांनायनि थाखाय जों बिसोरखौ दिनै मोनसे खाबु मोनदों जे जोङो बे फुटबल टुर्नामेन्टखौ होनानै जों बिथांमोनखौहाय इसोरनिसिम अबंलावरिनिसिम जों एसे आर'ज गाबहरदों जे बिथांमोनहा जोंखौ दिनै बे समसिम बे गामियावहाय जुगे जुगे आलो गोजोन रायजो जानो थालांनो थाखाय जोंनो बे खाबुखौ होदों आरो दा लोगोसे जोङो बे फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि जिथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिनि थाखाय जों मोनसे लेसन बा इयुनाव जों जेरैबायदि जानांगौ बेबायदि खाबुखौहाय जों बिथांमोननो गालांनो हाथों बा हागोन हिसाबै जोङो फरायनायजोंल' नङा जों लोगोसे गेलेनायजोंबो खेल धेमालिजोंबो जों आगान सुरनांगौ दा बेखौ जों साननानै जोंनि जिथु माजबाद समस्तिनि चरन बर' एम एल ए सार बिथाङा जोंनो बे खाबुखौ होदों बिथाङा जोंनो बहुद एडभाइस होदों बे एडभाइसखौ लानानै जोङो बेखिनि खामानिखौ जों मावनो हादों आरो बिथांनि बिथोनानो जोंखौहाय ओरैबायदि माने स्ट्रं आरो गोसोखौ गोरा खालामदों जे जोङो बेबायदि जोलुर बादायलायनायखौ जोङो बोसोरफ्रामबो होलांनो हायो नामा जों बेखौ सानदों आरो दा जोङो दा जोंथ' जोंनि मथे जों हिसाबाव मथा मथि 80 जन दङ आरो जों मोननायाव आरो लिस्टआव मोननायाव आरो जोङो किसुमान नामखौ जों मोनाखै दा मथा मथि एबाउट 100सो जानो हागौ आरो 100सो जानो हागौ मानो होनबा जों गोदो गोदायनि जिथु आबै आबौमोननि बिमा बिफा दं जों बिसोरखौ मिथिनो मोनाखैमोन मानो होनबा जोंनि बे राङागरायाबो गोदोनिफ्राय थानाय नङा गुबुन जायगानिफ्रायसो जोंनि आबै आबौमोना फैनायमोनथ' दा जोंबो बेखौ मोजाङै मिथिया गुदि हिस्ट्रिखौहाय
दा बेखायनो जोङो बिसोरनि अबदानखौ जों बावनो हाया मानो होनबा जोंहा बेयावहाय उदालगुरि बा राङागरा हिसाबै जों थांनानै दङ बा जों बेयाव थागिबि हिसाबै दङ जोंहा जिथु लेन्ड राइट्स मोन्थाय दङ जों बेयाव मोननो हादों आरो जोङो बेखौहाय जे जों नियम बायदियै जेबायदि फुटबल टुर्नामेन्टखौ होनांगौमोन जों बिनिख्रुइ एसे जों खमायनानै जोङो मथा मथि 16टा टिमखौल'सो जों माबा होदों बेबो जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दारावल'सो आरो जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बाहेरायाव जों लाङाखै मानो होनबा जोङो बे फार्स्ट टाइम हिसाबै जोङो गावखौनो गाव एसेबाबो मेनटेनेन्स खालामनायखौ गोब्राब मोनदों गतिके जोङो हयथ' नेक्स्ट इयार फैनाय बोसोरफोर जों आउट अफ उदालगुरि डिस्ट्रिक्टबो जों थांनो हागौ जोबथाया जोङो अक्ट'बरनि 30 तारिखखौ लादों फाइनालखौ आरो मथा मथि बिसिमहालागै खेला सोलिबाय थागोन आरो बिथांमोननो जोङो केस प्राइज होगोन बेनो जाबाय जा 50,000 केस प्राइज लोगोसे माबा दङ ट्रफिबो दङ आरो जायहा जों सेकेन्ड रानार आप होनना बुङो बेनो जों 30,000 होगोन प्लास बिसोरनोबो ट्रफि मोनसे होनाय जागोन